Hai लोगोफोर खुलुमबाय जोंनि जेडि बर' फेमिलि YouTube चेनेलाव आं दा दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय नै दा नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो अननानै लोगोफोर क्या है बेटा? अरे बाप रे बाप तो अनबॉक्सिंग कर रहे हो। हेलो दोस्तों, आप लोग देखिए क्या लाया है, क्या आया है। क्या है बच्चा? खुलो खुलो। अरे बाप रे, ये तो बाबू तो क्या खुलने जा रहा है। काटो बेटा, काटो काटो, देखते हैं क्या है। अरे बाप रे, ये क्या है? मेरे को पता है नहीं, आप लोग ये सब बुक करके रखा है। अच्छा, ऑर्डर दे के रखा है। ले दारनी नामाज नहीं चला है। वाह लोफ्रा बाजार जानो लोगोफोर दिगदार जाथारबाय एखेबारे मिथिथारा बाजार जाग्राया आंनिया जिथे जोब्बाय बेखौनो लांनो थिनबाय थायो ओमफ्राय सिरि सिरि मांगाय खुमादोंहाय लोगोफोर हौवाफोरनो बारा खोन्थाजायाहाय लोगोफोर मांगायलाफोरखौ। अच्छा, आंनिया हौवाया होनो नागिरथारा रुलाय गिदिर फिसा खालामजायो बेखौ आखना मोजाङानो लोगोफोर बांद्राय गिदिरखौबा लाजियो आं अबावबा थांनायबो जाबाय बाजारफ्राव थांनायबो जाबाय नोंनि गोसो माबानो हायो गोलावबो जाबावगोन आं बिदि लायो नालाय बांसिन बिखुंजोंबो दङ दसेना बेखौ एसे गोलाव खालामनांगोन आं इसिम लायो आरो मोजां लोगोफोर आंना बेस बेसेबाङानो माबायदि नुदों लोगोफोर नायलाय मोजां ना? बा सनाखौ गावदांदां नुलायदों। मोजाङानो आं बेखौ जि गोबाव लानोसै लोगोफोर गोबाव लानोसै होनलायबावो ने आंसो जानला मोनला बुस्थुआ गाज्रि जाखायाबो लोगोफोर गोबाव गोबाव लाखायो आङो नै इयाव मबाइल लानोसै नैयाव मबाइल लानोसै इयाव फैसा लानोसै ओमफ्राय नै ओरैहायबो दंबावो नामा इयाव लाजायो मोननै बुस्थुआ ओमफ्राय नैनि खिथुआवबो लाजायो आरो साबि सुबि लानोसै इयाव न'नि साबि दरजाफोरखौ बायलांबा। लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालामना हरदो, कमेन्ट्स हरदो, माबायदि नुखो खोन्था हरदो आंनि सना माइनावखौ। बा बे गोदान नुनायखाय मोसालायबाय।